मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मानव गेदेर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी दैदेननायाव जोंनि 15 फाइनेन्सनिफ्राय जोङो नैबे हाथिसार प्राइमारियाव 56 लाख रांनि केनेल काम रड माने ड्रेनेज काम रड खामानिखौ जों दिनै जागायजेननायनि थाखाय फाउन्डेसन खालामबाय गायसनबाय। बियो दादगारि हाथिसार VCDCनि सिङाव बा प्राइमारिनि सिङाव मोनसे इम्पर्टेन्ट खामानि, मानोना बेवहाय बे गामियाव बे कल'नि, बेखौ जों कल'नि होननानै बुङो, बे कल'नियाव हाथिसार कल'नियाव 400 हाउस होल्डनिख्रुइबो बांसिन फेमिलि बेवहाय रायजो जायो। गतिके बिथांमोननि मोजां माने हाइजेनिक मोनसे लिभिं स्टाइलनि थाखाय गामिखौ जोङो ड्रेनेज सिस्टेम खालामनायजों लोगोसे लामा बानायखाना होनो नागिरदों। गतिके बे खामानिखौ जोङो इलेक्शननि सिगांनो जों फोजोबनायनि थाखाय बेबस्था लानो नागिरदों। नोंथांनि सरकारखौ बिटिआर सरकारा जेब्लायबो जेबो मावाखै, मावनो हायाखै होनना बुंदों। माबे जुक्तिजों बिथांमोना बुंदों मिथिया। बे बिथांमोना गावसोरनि BPF दोलोनि जा सोद्रोमा सासे सानै दंबावो खुनुरुखुम माने मिरु जिरु थांनानै थानाय, बिथांमोनखौ इनकारेज होनायनि थाखाय हयथ' बुंदों जानो हागौ। आंनि डिपार्टमेन्टनि बाथ्राखौनो आं बुंनो नागिरदों। हाग्रा बिफानखौ जोङो हमथानानै लाखिनो हादों। जाय रिजार्भ फरेस्टखौ हाग्रामाया डिस्ट्रय खालामनानै गावनि बिहावनि नामाव न'खरावहाय दिनै साहा बागान बानायदों 3000 बिगानिख्रुइबो बांसिन। जाय रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै देरहासारा प्राय 13था साहा बागान बानायदों, खिन्थु जनसाधारननि हानि जेंनाखौ दिनै फोजोबनानै होनो नागिराखै। जोंनि सरकारनि दिनाव 20,000निख्रुइबो बांसिन मानसिनो जोङो लेन्ड सेटेलमेन्ट होबाय, मियादि पाट्टा खालामना होबाय। 5,000निख्रुइबो बांसिन मानसिनो जोङो एलटमेन्ट होबाय। टटेल जोङो मा होनो गासैबो हानि जेंनाफोरखौ सरजाबनानै मिशन बैसुमुति अनलाइन जोंनि जा प्रग्राम बेखौ लाफानानै 3,32,000 मानसिनि हानि जेंना, आं होनदों मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबना होनो हादों। खिन्थु हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव मात्र 1623टा न'खरनि हानि जेंनाखौल' फोजोबदों। बे बिराद आकाश पाताल डिफारेन्स दङ। गतिके हाग्रामाया जेखियानो बुङाथो, हाग्रामाया दा माने मा होनो दै गुदुङाव गोदौबाय थानाय दै गुदुङाव माने गारस'नाय एम्बु बंग्ला बायदि जाबाय। गतिके बिथांनि साननाय हनाया मिनिंलेस जानानै फैदों। जनसाधारना गैला। 35 लाख मानसि भारतीय नागरिक, गुरखा, भोजपुरि, मा होनो आदिबासि, मुसलमान, बर', अना बर', जिखिनि धोरोमानो जायाथों दिनै बिकल्प रास्ता हिसाबै, अल्टारनेटिभ वे हिसाबै UPPL दोलोखौ मानव गेदेर प्रमद बर'नि सिङावनो नुनायखाय दिनै रायजोफ्रा ज' जाजाय फैनानै जेखि दोलोनि मानसियानो जायाथों दिनै UPPL जयन जाफैगासिनो दं। सार, हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावदों दे गावसिनि BPF सरकाराव फैफिनोब्ला माने सिगांग्रो हानि जेंनाखौ नायगोन। लासिं सिं बिथांमोना 17 बोसोर बिथांमोननो रायजोफ्रा खाबु होदोंमोन। दासो हानि जेंनाखौ नायगोन होननाय बाथ्राया बिनि थाखाय लाजिथावना बाथ्रा। बे बाथ्राखौ बिथाङा बुंनो समाया। 17 बोसोर रायजोफ्रा बिथांमोननो होदोंमोन, खिन्थु दिनै रावबो जाति जनगोष्ठीनि जेंनाफोरखौ बिथांमोना फोजोबाखै। কোনো জাতি জনগোষ্ঠীক তেওঁলোকে সন্মান দিয়া নাছিলে। বড়ো অনা বড়ো পাৰ্থক্য আনি পেলাই আমাৰ মাজত যি মানে নৰক যন্ত্ৰণাক আমাক ভুগিবলৈ বাধ্য কৰাইছিল, ইয়াৰ পৰা সন্মানীয় শ্ৰী প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমি আজি মুক্ত হ'বলৈ সক্ষম হ'লোঁ। গতিকে জনসাধাৰণে বুজি পাইছে আমাৰ মাজত আপুনি বড়ো নে, আপুনি অসমীয়া নে, আপুনি ভোজপুৰী নে, আপুনি আদিবাসী নে, গোৰ্খা, পাৰ্থক্য নোহোৱা এটা সমাজ আমি কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। যাৰ কাৰণে আজি 35 লাখ ভাৰতীয় নাগৰিক বিটিআৰবাসীয়ে বিকল্প ৰাস্তা হিচাপে প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ যি UPPL দল, UPPL চৰকাৰ সেইটো বাছি ল'বলৈ সক্ষম হৈছে। PSC কলনি दङ, बेवहाय टेनेल मोनसे लामा खालामना दिनैहाय फाउन्डेसन माबा खालामदों, अपेनिं खालामदों। ओमफ्राय बेवहाय ओरैबायदि लामा गाज्रिमोन बे लामाया, दा बेयाव दिनैहाय बेखौ दिनैहाय अपेनिं खालामनाय जाबाय, बेखेवदों। ओमफ्राय बे जाहैबाय एकदम जेरबासे फ्राय दै जायो, न' लुजोबनाय हिसाबै थाबाय जोबथा खस्थ'मोन। बे खस्थ'खौ नुनानै दिनै जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जोंनि सार गबिन्दनि फान्डनिफ्राय 56 लाखनि बेवहाय माबा एमाउन्ट खालामनानै होबाय। दा बे लामा थाबैनो मावजानाय जासिगोन। मानो होनना बुङोब्ला बिराद खस्थ'मोन बे जायगायाव, थाबायनो हायामोन, एकदम लेथ्रा, एकदम
थाबायनो हाया माने आरोबाव लेथ्राबो बे दैया माने जोंबो न'जों बुंफबनाय मैला मैलिजों बुंफबनाय मथा मथि बेखौ दिनै बेखेवनाय हिसाबै जोंनिनो EM सार रन्जित बसुमतारी बेखेवना थांबाय जोबोद जोङो बे एरियानि मानसिफोरा रंजाखांनाय मोनदों जोंनि सारनि सायाव सरकारनि सायाव मानो होनब्ला बेफोरबायदि माने खना खनला उसुबिदा लामाखौ मावना होनो थाखाय दिनै बे PAC कल'निनि रायजो राजाफ्रा जोबोद खुसि मोनदों साबायखर बावदों जोंनि बिटिआर सरकारखौ दा बेनिखायनो जोंबो गोजोननाय मोनदों जोंनि सरकारनिफ्राय मावनो हानायखौ एफा खस्थ'खौ दा जों गासैबो दा जों रंजानाय दं गोजोननाय दङ आरोबाव बिदिनो फैबाय थानाय बेलाफ्राव बिदिनो उसुबिदाफोराव माने खोथा होदों सारमोना बेफोरबायदि उसुबिदाफोर दंबावोब्ला माने जाजोबलांगोन लासैनो दा बेनिखायनो जोंबो गोजोननाय मोनदों आरो मावनायबो बहुद मावबाय हिसाबै दा जोंनि बिटिआर सरकारनि मावनाय दैदेननायखौ जों जोबोद एकदम रंजानाय मोनदों गोजोननाय मोनदों जोबोद खामानि मोजां मावदों दा एसेनोसै आरो